खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 19 मार्च 2023 बाराया जेबो रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय पाटासिल आमबारियाव सासे मन्दिरनि पुजारीखौ आथोननि लामाथिं फाव फान्दायनानै रां जाख्ल'नो नाजानाय गासै सासे आइजो आरो गुबुन सानै सुबुङा पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय। बिसोर साथाम दुथां सुबुङा पुजारी भागिराथि शास्त्रीखौ वाट्सएपनि गेजेराव लोगो जाफ्लेना बेजों क्ल'ज जानानै भिडिअ कलनि गेजेराव गाज्रि भिडिअ रेकर्ड खालामनानै दोननानै पुजारीनिफ्राय रां दाबिगासिनो दंमोन आरो रांखौ होआब्लाथाय भिडिअफोरखौ भाइरेल खालामगोन होननानै सिगि सग' खालामदोंमोन। उनाव पुजारीया बे बाथ्राखौ गिनानै पाटासिल पुलिस बादायाव केस होनायाव गासिबो एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय प्रमद तिवारी, रजनी कटारी आरो भबजित सेन। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव साथाम सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। मुम्बाइ पुणे एक्सप्रेसवे तालिगावनि टलगेट साखाथियाव गंसे गारिजों आरो गंसे ट्राकजों हरखाबै जाब्रबथाय जानानै साथाम सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो माखासे सुबुङा जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। रिपर्टनि बायदिब्ला गंसे गारिया ट्राकआव सौदावफैनायाव बे जाथाया जादों। प्रमद बर' बिथाङा सोरखार दानायनि उननिफ्रायनो बिटिसिआव बुथारनाय सिथारनाया बांसिन जागासिनो दङ, बांसिन उदखारि जादों। प्रमद बर' बिथांनि फैनायनि उनाव आरोबाव बिटिसिआव बांसिन असान्ति जादों। प्रमद बर'आ हाग्रा महिलारिनि सोरजिनाय बिटिसिखौ सालायगासिनो दङ, नाथाय फेलें जादों। बेनिखायनो आथिखालाव प्रमद बर' बिथांखौ बिटिसिनि रायजो राजाफोरा फसाया होननानै एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। प्रमद बर' आजिकाলি एकदम मुखथे बिटिसिर बासी राइजे पसंद नकरे। गोटेई मिसा कथा कले, ठगाले, राइजक लंचित वंचित करिले। प्रमद बर'ए आगत कওক एওঁ बिटिसि चলাই আছে নে কি চলাই আছে? हाग्रामा महिलारीर बिटिसि टू एওঁ ठगाई पेলাই बिटिआर বুলি কয়। बिटिआर বস্তুটো কি हेतु आगत कওক प्रमद बर'ए राइजर सन्मुखत आহি পেলাই कওক ই কি চলাই আছে, কি सरकार চলাই আছে, एनजिओ চলাই আছে নে हाग्रामा महिलारीয়ে আনা বিটিসি টু চলাই আছে? राइजर सन्मुखत आহি পেলাই कওক। तार पिছত बिटिसि बासी राइजे हेतु कब जाज करिब কি বেছত শাসন করিব? বিটিসি আমি আনা বিটিসি हाग्रामा महिलारीर ওপৰত আস্থা কৰিয়ে সকলো ৰাইজে বিটিসি চুক্তি কৰাইছে আৰু हाग्रामा বিটিসি সদায় हाग्रामा महिलारीर নাঙ্গল পাটেৰে হৈ থাকিব। স্পষ্টভাৱে হেতু প্ৰমদ বৰই মিছা কথা সদায় মিছা কথা কয়। সিদিনা আপোনালোকে সবে জানে সিদিনা বাক্সা আৰু ওদালগুৰিত কোনবা এজনক মাৰিছে, কোনবা আনজনক কি কৰিছে। হত্যা লীলা দিন দুপৰতি হৈ আছে। গতিকে প্ৰমদ বৰই যি মিছা কথা কৈ আছে সদায় মিছলীয়া হৈ থাকিব। বিটিসিত প্ৰমদ বড়ো অহাৰ পিছত আৰু বেছি হত্যা লীলা হৈ আছে, আৰু বেছি এক্সট্ৰিমিজম হৈ আছে। গতিকে প্ৰমদ বড়ো অহাৰ পিছত বিটিসিত আৰু অশান্তি হৈ আছে। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।